Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ मा जागोन माने दिनै आंनि बार्थडे दिनै 25 नभेम्बर 2020 माने 25 नभेम्बर आरोना आंनि जोनोम साना ओमफ्राय बार्थडेनि एसे बेरायनोसै ओमफ्राय मुतुआ आंनो माबा मोनसे गिफ्ट होगोन आरो अयतासार फिसा गिफ्ट ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय बैयो जोंहानाव फैनाय आलासिया बेखौबो दोनहैनोसै आरोना न'आव ओमफ्राय बेखौ दोनहैथ'नो बार्थडेनि एसे बेरायनोसै ओमफ्राय मा गिफ्ट मोनो नायलांदो लोगोफोर नोंसोरबो अयतासार फिसा गिफ्ट होगोननो आं दा देखायलांबाय थानोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो थुदो अब्लालाय भिडिअखौ आङो जागायलांसै जाखावदो दानाबा मबाइलखौ बिराद मोजां फज'नानै रायलायगासिनोमोन माबोरै बे मबाइला खिथु गैया मा गैया माबोरै जनांगौ जाखोनो नै लोगोफोर नायलाय बिदि मोखां खाथियाव मबाइल हमनानै रायलायबाथाय मोखांखौनो अयतासार गिदिर नुयो बेखायनो आं बाथारो ओमफ्राय नै दायो जोङो रौतायाव थांगासिनो रौतायाव नायलांबाय थादो लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै माने जागायबायानो नै गारियाबो खारबाय थाबाय खारगासिनो मोनहैथ'वाखै बिराद गोजान दंबावो एसे रायलायथ'बाय थानोसै आरोना माखौबा सानाबा हाबथारसै दा जल्दि रायलायना लायाबा दा रायलायनोबो मोनस्रांनाय नंला आङो रायलायनोथ' मोनगोन अब्लाबो माने बेबायदि साफा नुनाय नंला आरोना खोमसि नुगोन गेम्बलखौ लाबोदों खिन्थु चार्जआनो गैया नै गारियाव दासो चार्ज होगासिनो दा गेम्बलजों लाबासो फिप खारनायखौ मोजां नुसिगोन आंखौ नै दायो जोङो बिराद स्पिडआव थांगासिनो बार्थडे पार्टि खालामनो बार्थडे पार्टिया माहा जागोनथाय रायन'आव जानो हागौ रायन'आव जानो हागौ खिन्थु आङो मा होनगोन केक ओरै हालायलाया आरोना माने आङो बेबायदि बार्थडे खनसेबो खुंफेराखै आरो खुंफेरनायबो नङा मानो होननानै बुङोब्ला जोंनि गामि एरियायाव बिदि बार्थडेफोरा बारा सोलिया नालाय खुंजाफेरनो मोनाखै आरोना बेखायनो आङो लाजिलायलाङोसो मानसिफोरा आंखौ बिदि रायलायबाय थाबा इन्टारेस्ट मोननाय नङा न' लोगोफोर आं मोखां देखायनो दे लामाखौ नायथ'नांला ओमफ्राय लोगोफोर नै माने आङो बेबायदि ज'आबानो उफाय गैला मिनिजों ओंखारबाय बेबायदि ज'नानै रायलायबासो स्रां नुयो आरोना माने बै माने सोनाबथि मोखां जादों आङो सानाबो हाबथारबाय नालाय ओमफ्राय बेबायदि ज'नानै रायलायबानो स्रां नुला बेनिखायनो आङो बेबायदि ज'नानै रायलायस्राबाय आरो ओमफ्राय आङो बार्थडेब्लाबो केक हाया दे लोगोफोर आं केक हाफेरनो मोनाखै गोदो गोदायनिफ्रायनो बार्थडेबो खुंजाफेरनो मोनाखै मानसिफोरा आंखौ हेपि बार्थडे अनजि होननानै जा मेसेजफोर हरदों फेसबुकफोरावबो जा फुंनिफ्रायनो थुथाथा फैलागासिनो ओमफ्राय जा लासिं मोनदों आङो सानसिङाव साबसिना थानो लुगैलायनाय माने आं बार्थडे खुंजाफेरनो मोनाखै नालाय बेखायनो लाजिदों आरो ओमफ्राय लोगोफोर आंखौ जोंहानि आलासियानो फार्स्ट बार्थडे विश खालामदों आरोना माबायावनो हरनि 12टायावनो खालामदों बियो थेंक इउ नमिता आंखौ फार्स्ट बार्थडे विश खालामनायनि थाखाय ओमफ्राय बेनि गिफ्टआ मामोन मिन्थिगौ ना लोगोफोर आंना मबाइल चार्ज गैलामोन नालाय ओमफ्राय गिफ्टखौथ' होखानाय नङा आंनाव बेसे मबाइलखौ चार्ज गैया नालाय बेखाय चार्ज होनानै होथिबाय बेबो मानो चार्ज गैयामोन मिन्थिगौ ना गावहासो नायनानै चार्ज फोजोबखानायमोन ओमफ्राय जोंहा मुथुआ आंखौ बार्थडे विश माला खालामदों मिन्थिगौ ना मालायफ्रा खालामखांजोबनानै लास्ट बेनो बयनिख्रुइ लास्ट आरोना ओरैबायदिखा दे मुथु नों खनगोन ना जाहा मुथुआ बार्थडे गिफ्ट खनसिगोन आंनि थाखाय दे खनदो दे Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to dear Onji Happy birthday to you नै दायो जोङो रायन'आवहाय थांगासिनो अनजिनि बार्थडे पार्टि खुंनो आयै अनजि नोङो खै बोसोर जाखो बेखौथ' एसे खोन्थानानै हो रायजोफोरनो देलाय मुथु आंनि डेट अफ बार्थखौ खिन्थाना होलाय 1995 25 जाबाय रायजोफोर सिलभार जुबलि जायो न' सिलभार जुबलि न' लोगोफोर आंना सिलभार जुबलि जाबाय बार्थडेआ दिनै जों सिलभार जुबलि माने 25 बोसोर एकदम कमप्लिट जाबाय आरोना बिथिबो आद्रा गैयै एकदम कमप्लिट 25 बोसोर सिलभार जुबलि आयै सिलभार जुबलि मा लांदो बे ट्राकआव इमान गिदिर मा लांदो बे ट्राकआव इमान गिदिर गोबाव जाबाय फैला
Itu yang muna फायनानै माबा मोजांबो नुवा माबो नुवा बासो आं माथो खालामनो नों बाबा माने लोगोफोर रायन'आवहाय बार्थडे पार्टि खालामफैनाया ओमफ्राय जा खोमसि नुखायो लाइटफोरजोंनो मोजां जाया ओमफ्राय मबाइल लाइटखौ फोजोंलायनानै रायलायनाङो मेगनासो बोरैबा नुजोबलायबाय रौतायालाय मानो दिनै बोरैबा नै लोगोफोर जों रौता मोनफैबाय ओमफ्राय नैबेयावहाय बे दुकानाव मुथुआ आंनो माखौबा बार्थडे गिफ्ट फिसा होनो नामाथाय र' दुकानाव हाबना नायहैनि फैदो लोगोफोर नोंसोरबो मा गिफ्ट मोनो आङो नायना नायनोसै नै जोङो आलासि दोननो फैनाया मोनफैबाय बिस्रानि न'आवहाय ओमफ्रायो खाम जालांनांगौनो दाउ बिखाजों जालांनोसै आंथ' दाउ बिखा होनब्ला बिराद गोथाव मोनखायोना जालांसै दाउ बिखानि गैया खोमसिसिन